जोथोनै लाखिगोन अरायबो नोंखौ आंनिनो आन्दोआव अराय सम नोंखौ बारहोगोन बिबारफोर नोंनि थाखायनो अरायबो खुसिनि आंनि बे लांगोनायाव। हाजोआ ओरैबायदि गोथां जाना दोङो ना नै दासान्दि अखा हाबाय थानायदो मोनसे दै गबाय थानाय झरना नुदो जोंनियाव थांबाय थादो दा नैयाव। जों नैबायदि दै बुरजाबाबो बारनानै जोङो थांथारगोन आरोना इयाव नायनो होनना फैस्राबाय जोङो। दैया देन्जार धार फैखादो आरो नैयाव बारनो हागोन ना हाया नायनोसै। मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं जोंनि नैयाव अरायबो। फैनायनि जाहोनानो जाबाय जोङो बन लांनो फैदो आरोना गामियाव मानसि थैदो बिनि थाखाय माने बन लांनो फैदो जोङो दैमायाव बासाय बुनायफोरखौ लांनो फैदो आरो ओमफ्राय मेगन दोननैखौ नुहुरनायखाय जोङो नैथि फायस्राबाय आरोना नायनो होननानै खाथियाव। फाइनालि जों दायो दैखौ बारनो हाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो मोनसिगोन जायगाखौ नायबानो जाबाय इफोराव माने हाथिबो फैखायो आरोना बाइक गिनाय गिनायबो नांदो बारनानै मोजां नांबाय दैया बाराबो गैया माने माखासे गैया नुनायाव एसे गिथावना नुयो आरोना। ओमफ्राय जायगाखौ नायदो मोनफैबाय जोङो नै हनै आंथ' बिराद एक्साइटेड माने खाथियाव थांनो। Oh my god! मोनफैमारबाय! Oh my god! जायगायाव मोनफैबाय। Oh my god! मोनफैबाय जों दायो नैयावनो दैया मोनफैबाय बिराद साफा दैया हमल' दै रे हमल'। जोथोनै लाखिगोन अरायबो नोंखौ आंनिनो आन्दोआव अराय सम नोंखौ बारहोगोन बिबारफोर नोंनि थाखायनो अरायबो खुसिनि आंनि बे लांगोनायाव। ओइ जोंनि गारिया लुज जाबाय आरोना दा जोङो ओमफ्राय थांफिनबाय थादो बे वाटारफलनिफ्राय जों फैबाय आरोना ओमफ्राय जोंनिया बनफोरा लुज जाजोब्बाय जोंथ' मावखायासैनो ओमफ्राय जों दा गाखोना थांफिननांसिगोन आरोना। ट्रेक्टरा ओइखिनियाव दोङो जुम खालामना देखायनि आङो।